सिविल अफिसाव SDO सिविलनि प्रेजेन्सआव जोंनि PNRDनि डाइरेक्टरनि प्रेजेन्सआव लोगोसे जोंनि क'क्राझारनि PD प्रजेक्ट डेभेलपमेन्ट अफिसार जे दङ प्रजेक्ट डाइरेक्टर जे दङ जोंहा PD बिथां लोगोसे जोंनि मानगोनां EM हाजरा जेसेबां बरबदजरा ओनसोलनि VCDC चेयारमेन TCLCC चेयारमेन बिथांमोनखौ लानानै दिनै बेवहाय मोनसे जौगानायनि सायाव रिभिउ मिटिं जादों डेभेलपमेन्टनि मोनसे रिभिउ मिटिं जादों बहा मा जेंना दं जोंहा लामानि जेंना न'नि जेंना लोंनाय दैनि जेंना गोबां जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जेंना रायजो राजाफोरनि जोंनि गरिब दुखियाफोरनि जेंनाफोर दं बेखौ सुस्रांनो थाखाय जों जयै दिनै जोंहा बेवहाय एडमिनिस्ट्रेसननि मानसि थाबाय लोगोसे जोंना VCDC चेयारमेन TCLCC चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोन थाबाय जों जयैनो दिनै बेवहाय थांखि नाजावदों जाहाथे बरबदजरा ओनसोलाव जों गोख्रैयै मोनसे जौगानाय लाबोनो हायो बेनि थाखाय बेयाव थांखि लानाय जादों लोगोसे जिहेतु बरबदजरा ओनसोला गोबां ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि आन्डाराव दङ सोरबा महामाया डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव दं सोरबा दिबितलानि आन्डाराव दं सोरबा गलकन्सनि आन्डाराव दं सोरबा गसाइगावनि आन्डाराव दं दा बेबायदि गोबां माने डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव थानायखायनो खामानिफ्रा माने जानो नागिराखै खावसे धुबुरियाव खावसे क'क्राझाराव बेबायदि जादों दा बेखौ मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि गेजेरावनो लाबोनो थाखाय दिनैहाय बेहाय सावरायनाय जादों आरो जोंहा UPPL हानजा हिसाबै जोंहा मोनसे थांखि दंखायो जोङो बेखौ आसाम सरकारजों आगोलावबो टेकआप खालामखांबाय केबिनेटजोंबो मोनसे रिजल्युसन ओंखारखांबाय बरबदजरा ओनसोलनि जेसेबां गामि दं मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङावनो जों लाबोनो थाखाय नाजागासिनो दं